गेलेनायनि फारसे बर' हारिनि गेलेगिरिफ्रा सिगां फारसे आवगायगासिनो। बे नोजोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा कार्बि आंलं जिल्लायाव गिबि खेब आन्डार 13 बोसोर हौवासाफोरनि जोलुर गेलेनायखौ खुंनो साखाफारा। मिथिनो मोननाय बादिब्ला कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोरनि साखाथियाव थानाय र-13 गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय आन्डार 13 बोसोर हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय जागायगोन। गाबोन गेलेजेनगोन मेचनि हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो कार्बि आंलं जिल्ला गावखुंथाय गौथुमनि मावफुं सोद्रोमा बिलि महन काक्लारिया। खुंफुं आफादा उन्दै उन्दै लाइमोनफोरनि गेलेनायखौ हेफाजाब होफैनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। गिबियाव बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि बोहैथि बा थामहिनबा गाबोनहाय 4 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 5 नभेम्बरसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनायाव जे 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय होनायनि लाहार फाहारखौ जोङो खालामगासिनो दङ। जोङो मिथिगौ थांनाय मास मोननैनि सिगाङावहाय जोङो गुबुन गुबुन जिल्ला आफादफ्रा गावबागाव जिल्लायाव 13 बोसोरनि सिंनि जे हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ गावबागाव जिल्लायाव खुंबाय। दा बेखौ दुलाराय आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सेथि खेबनि थाखाय बे बादायलायनायखौ होनो आखायाव लादों आरो बे बादायलायनाय होनायनि दुलाराय आसामाव 4 जन जों बाहागो खालामदों। बेनो जाहैबाय कार्बि आंलंआव मोनसे, बिस्वनाथ, गवालपारा आरो बाक्सा। बे 4 जिल्लायाव जोङो बे 4 जिल्लायाव मिरु बर' फरायसा आफादा बाहागो रानदों। दा बाहागो राननाय बायदि जोंनि कार्बि आंलं जिल्लायावबो नैबे सरगाथि गेलेग्रा फोथाराव मोनसे जन। बे हाबाफारि बायदि जोङो गाबोनहाय थामहिनबा 4 नभेम्बराव जोंनि नैबे सरगाथि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि मानगोनां कनिन्द्र बसुमतारी गेदेमानि बाहागो लानायनि गेजेरजों नैबे आन्डार 13 जे फुटबल टुर्नामेन्ट बे बादायलायनायखौ बेखेवगोन। दा बेखायनो जोङो आसा खालामदों बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों आथिखाल लाइमोनफोरनि जि गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों गावनि देहाखौ स्ट्रं खालामनाय, फिटनेस खालामना लाखिनो हानाय, गोग्गो देहा सोरजिनायनि गेजेरजोंनो जे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजोंबो गावनि जिउ राहाखौ दानो हानायनि मोनसे लामाफोरखौ जों बेफोरनि गेजेरजों जों मोनहैनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बिनि गेजेरजोंनो गोग्गो सोलोंथाइ लानायनि जे लामाफोर बेफोरखौबो जोङो मोनहैनो हायो आरो मोजां समाज सोरजिनायनि जे बेबस्थाफोर बेफोरखौ जोङो नैबे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों जोंनि ब्रेन, जोंनि जे माइन्डसेट बेखौ जों एसे चेन्ज खालामनानै जोङो फिटनेसखौ जों लाबोनो हायो होननानै जों सानो। दा बेबायदिनो मोनसे एग्जाम्पलखौ जों होनो हायो गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों जों बर'नि गेजेराव जेरै हलिचरन नार्जारिनि बाथ्राखौ बुंनो हायो, जेरै अंकुसिता बर', बेबायदिनो जमुना बर'मोननि बाथ्राखौ बुंनो हायो। बिथांमोनहा गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांथार नाम खामायनो हादों आरो गावनि जिउनि जे थांना थानायनि बेबस्था बेखौ बानायनानै लानो हादों। दा बेखायनो जोङो दिनैनि उन्दै गथ'फोरखौ लानानै नैबे लेभेलनिफ्रायनो जोङो जाहाथे गेलेनायाव जों थुलुंगा होनानै भबिष्यतआव जोङो बिथांमोननि मोनसे जि जिउनि थांखिफोर, जे मोजां समाज सोरजिनो हानाय, जे मोनसे जाथि हारिनि गेजेराव मोनसे फिटनेस थानायनि बेबस्था बेखौ बानायनानै लानो हादों। दा बेखायनो जोङो दिनैनि उन्दै गथ'फोरखौ लानानै नैबे लेभेलनिफ्रायनो जोङो जाहाथे गेलेनायाव जों थुलुंगा होनानै भबिष्यतआव जोङो बिथांमोननि मोनसे जि जिउनि थांखिफोर, जे मोजां समाज सोरजिनो हानाय, जे मोनसे जाथि हारिनि गेजेराव मोनसे फिटनेस स्ट्रं मोनसे गोहोगोरा जाथि हिसाबै जों सिनायथि होनो हानाय बेबायदि मोनसे राहा लामाखौ नागिरनानै जों हाबा मावबाय थादों। दा बेबायदिनो मोनसे जाथि एबा हारिया थांनानै थानांगौब्ला बा मोनसे जाथिया आबुङै जिउ खुंनांगौब्ला जोङो बेरामि नोरजिया देहाखौ लानानै जों जाथिनि हाबा मावनो हाया आरो गावबो थांनानै थानो हाया। बेनिखायनो जाथियाव जाहाथे बेरामि नोरजिया रावबो गैयालासेनो जों फिटनेसै जों थानानै जोंनि जाथि हारिनि खामानिखौ मावलांनानै जोंनि भबिष्यतआव जे जोंनि गेरेमसा माहारि दानायनि जे सिन्था धारनाफोर, सिमांफोर नैबेफोरनि गेजेरजोंनो जों जालांनो हायो नामा, जों खालामहैनो हायो नामा, नैबेफोर मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै जों मोनफा मोनफा आयदा, मोनफा मोनफा हाबाफारिखौ लानानै खामानि मावबोबाय थानायखौ जों जिल्ला बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायबोबाय थानाय जाहैदों। दा बेबायदिनो जोङो गाबोन हायो नैबे सरखारि गेलेग्रा फोथाराव अपेनिं जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जों बेखौ जागायगोन। दा बे हाबाफारियाव जोङो मिरु बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखायै जोंनि बे जिल्ला बर' मोखां आफादफोर
बिसेसকৈ बर' साहित्य सभा XBL वेलफेयार ससाइटि कसारि समाज हारिमु आफाद बिदिनो आफादफ्रा जोंनि बेयाव गाबोनहाय बाहागो लाफैगोन 12टा बाजियाव आरो बेबायदिनो जोंनि नैबे हालामनि नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो गाबोन 4 नभेम्बराव लैहोर फैनानै नैबे सरकारि गेलेग्रा फोथाराव जोंखौ जोंनि बे आन्डार 13 जे फुटबल टुर्नामेन्ट गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाफैगोन आरो बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायदों मानगोनां सरकारि गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौबो आङो खावलायदों गाबोन जाहाथे फैनानै लोब फैनानै बाहागो लाफैयो आरो जोंनि उन्दै गथ'फोरनि जे गेलेनाय बादायलायनाय बेखौ एसे एनकारेज होफैयो गथ'फोरनो थुलुंगा होफैयो भबिष्यताव जाहाथे बिसोरो एसे बेबायदि थुलुंगा मोननानै जोंनि जाथिनि गेजेरनिफ्राय जोंनि हारिनि गेजेरनिफ्राय सासे मोजां गेलेगिरि ओंखारहैनो हायो जातिखौ सिनायथि हैनो हायो नैबे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै जों हाबा मावनो ओंखारदों बेनिखायनो आङो जिल्ला बर' फरायसा आफादनि जानानै बेखिनिखौ आं खावलायदों जाहाथे गाबोननिफ्राय 5 नभेम्बरसिम जानो गोनां मोनफ्रोमबो आयदा आरो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे फैनानै गासैबो जोंखौ सहाय आरो सहयोग होनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होयो मानोना बे जाथि हारि दानायनिनो मोनसे बाहागो बेनिखायनो रावबो बेयाव बानानै बा गुबुन मोनसे सानदांथिजों साननानै जाहाथे बेयाव गुबुनाव खामानिखौ जेनेबा मावथ'वालासिनोब्लाबो नैबे जोंनि हाबाफारियाव फैनानै जोंखौ सहयोग होफैनानै जाथि हारि दानायनि जि सिन्ताधारा बेखौ जाफुंसार होयो आं बेखौ खावलायदों गोजोन्थों फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन